नेवला बोरो नोंना अमा बसा माथो आंनि फनखौनो थिखोआखै बहा दङ बियो नोंना अमा बसा बसा बिराद बिजिथारलै आं बिजि सिजि जेबो मिन्थिया बियो न'खौ गारना थांनानै आंनो फनखौनो हरनो बावनानैसो थाग्रा जाबाय एफा मा मावसोदों बेलाय रायजोनि खामानि मावनायाबो एसेबां गोरलै नङालै मेडाम आं बेफोरखौ जेबो मिथिया नै धनतेरेस दिनै सना बायनांगौ न'आव दिनै सना बायनानै दोनफैनांगौ दिनै सना बायोबा बिराद मोजां जायोनो आंनो सना नांगौ नोंना बसा आंनि फनखौ थिखोनो खिथानोबा खिथा बसा मिटिंआवसो दङ खोमालै बिराद माबा माबि जालायगासिनो दंना दा दावराव दावसि आं बेफोरखौ मिथिया फन हरनोबा हर माबार दा बे आबाखौ फन हरनानै डाइरेक्ट थांबा जागोन बिनि क्वार्टाराव नाथाय अमा बसा बिजि ना अमा बसखौ दा लोगो मोननाय नङाना आं मिथिया बिनि क्वार्टारा बहा दङ बिनि सरकारि न'आ बहा दं आंखौ लानानै थां एमावाबा आंलाय जेब्लाबो रेडिखा थौ माबार लानानै थौ आंखौ खबरदार नेवला आफानो फन खालामनानै खोन्थाहरनाङा नङाबा आफाया प्लानिंखौ माबा माबि खालामजोबनानै दोनगोन बेनिखायनो सिरि सिरिसो थांगोन नोंनो आनै दावदैखौ नांगौ ना आनै दावदैखौ नांगौबा नों आफानो जेबो खोन्थाहरथ'ना मानो ना जानो नांगौ जेबोना बाद लांजाय टेम्पाट पाट थौ आफानिसिम लानानै जोंखौ जागोन दे आइला जामाइला मा जेरावबो होसो फैयोब्रा माबा होसोनानै फैनायसो होननानै बुंबायहाय दिनै धनतेरेस ना दिनैहाय सना बायनांगौ हासिब बायनांगौ दसे लथा काहानि बुस्थु मोजां बुस्थु बायनानै दोनोबा न'खराव धोन फैयोनो बेनिखायनो आंनो फैसा नांगौ फैसाखौ बिदि बिबानो मोनो नामाब्रा आं मन्थ्रि जाबानो आंनाव फैसा थाबाय थायो बे नङाना आंनावबो थाइसे थाखा गैया जायोब्रा मानसिफोरखौनो दा नायनांसिगौ एमएलए इलेक्सन फैगासिनो बेफोरनिबो लाहार फाहार खालामहोलांनांसिगौ मानो जेबो बुजियाब्रा आं बेफोरखौ जेबो मिन्थिया नोङो रायजोफोरनि मोजां खामानि मावनायाव आंहा जेबो हेंथा गैया होमबाबो नों आंनि फिसाय हिसाबै आंनोबो फैसा नांगौ बे सना बायनो आन्थाखौनो होनो हाया नामा बे मा बेथायाथ' आंनि सुथुरसो होननानै आं मिथिखाबाय नाथाय नों आंनि हिन्जाव जानानै मानो बुजियाब्रा आंखौ कल खालामना मा डाइरेक्ट नुजाफैयोब्रा दाना आं नोंनि खाथियाव नुजाफैनोबो हाला नोंहा फन थिखियैखायसो फैदों आरोहाय नोंसोर आंखौ फन खालामालासिनो फैनायखौ आं माबायदि मोन्दों मिथिबायना नोंसोर आंखौ नायखुमानोसो फैदोंब्रा मा खालामदों मा खालामाखै बेखौ नायनोसो फैदों नोंसोर आंखौ सिआइडि खालामनोसो फैदों मिथिबाय बेना मा सानोथाय साननायानो बाराथार जायखिजाया फैसाखौ हरदां सना बाहायनोसै आच्छा बारु थाइबानि लारु हरगोन दे हरगोन आंनाव केस फैसा गैया आं नेवलानि आखायाव हरगोन दा होमबालाय आरो न'आवलाय माला फैगोन गाबोन फैदो आरो न'आव थांगोन आरो आफा आंनि जुथानि सिखावखौ दाबसिमबो नागिरना मोनाखै नोंनि आखायाव बांद्राय टाइम गैलाथ' आफा नों मा सानदों आंनि जायगायाव थानानै नायफै होमबासो मिथिगोन 25 बोसोर जाबा आंबो एमएलए दारायगोनब्रा आफा बेबो नोंनि अपोजिट पार्टियाव थाखागोन आं नोंसोर सानैया मा रायलायनानै फैबानो जाबाय आरो आफानि खोथायाव दागब' नुबायना हांगो सना नुबाय आंखौ मा सानो बे फिसालायानो नोंनो एरनानै होगोनलै बिनि खोथाखौ दाला दे नोंनि आखलाबो बोरैबा नालाय फिसालाया मिथिथारो जायखिजाया सना बायनो फैसाखौ दिनैनो हरथार आंनो आं मिथिखाया नङाबा सोर खिन्थायब्रा सना बायबाथाय बेबायदि जायो होननानै ता फारसेथिंजाय आंहा दरजा गालिखौ लोगो हमैनांगौआ फिसालायानो आंखौ नोजोर होखुमायबाय थायो मा खालामबावनांगौ जाखोब्रा गारिखौनो सोलायनानै लोगो हमैनांसिगोन नङाबा जानाय नंला बे स्वाट एमावरा जेबो डेन्जार बुस्थु ना सिख्ला सासे मोजां लोगो हमथिनो हाला आं बेनि थाखायनो मालायनि फिसाया बिफाफोरखौ पात्ता लाया बेहा माबा आंसो जेन बिनि फिसाला आंसो जेन बिनि गार्लफ्रेन्ड आरो साला स्वाट एमाव बेथा बिफाखौ मोजाङै हां लानो होला जायनि थाखाय क्वार्टाराव हारसिं थाफैलायबाय आङो गैया बेवहायबो होसो फैथारो मा जाबावनांगौब्रा हारसिङै थानो साननायालाय मा जाबावनांगौ जाखो आनलु फिसौ मानोबा फैदोंमोन आंनि अफिसाव आबै नों दहाय फुङाव सोरनाव थांदोंमोन दहाय फुङाव आंलाय सोरनाव थांखो नोङो आदै सन्थलाखौ मा बुंनाय बेफोर खोथाया सेन्थाय नोंनिसिम सफैबायबो मा बुंनो आरो बुंनांगौ खिनिखौनो बुंनानै फैबाय आबै आं उन्दै नंलाथ' मावनाय गोरोन्थिखौ मालायनि सायाव जाबसिननानै होनो गोरोन्थिया आंनिसो आबै जौखौ आंसो लोंदों दहाय गुबुननि न'आव थांनानै आंनि दायखौ जाबसिननो दरखार गैया आबै आंलाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों बेफोरबायदि मानसिफोरखौ एसे एनै बुङाबा बांद्राय खामानि मावो बेनिखायनो गाराया जाहांनायनि सिगांनो गाथेनानै दोननाया मोजां अब्लाबो आबै जाय मानसिया जेबो दायानो गैया बेखौ मानो बेफोरबायदि बुंहैनाय आनलु आबौ नों बे नंखाय मानसिफोरनि थाखायनो आंखौ बिदि बुंनोसै जायखिजाया गोरोन्थिया आंनिसोमोन बेवहायलाय मानो बिसोरखौ थांनानै बुंहैनांगौ बिनि फिननायखौसो नांगौ आंनो नोङो आंनि अफिसाव फैनानै बिदिसो बुंफैबाय आंहा गोबां खामानि दं नोंजों आंहा बेफोरबायदिनो दान्थे बिदान्थे खालामनो सम गैया आबौ आंबो नोंनि समखौ लाबाय थानो गोसो गैया आं बेखौल' बुंनो सानदों आंनि गोरोन्थिनि थाखाय गुबुनखौ नारसिननो नाङा बास आंनि बुंनाया बेनोल'मोन बेसे बाथारबाय बियो बे बिहामजो हाफांनि थाखायनो जाथारदों बेनो फिसाला फिसाजोफोरखौ बांद्राय खर' गिदिर खालामजोब्बाय आंलाय मोजांनि थाखायसो बुंहैदोंमोन दा
बेखौनो बे बानलु बेदाङाबा बिदि बुंग्रा जालायथारबाय কি খবৰ তোমাৰ বহুত দিন হ'ল তোমাৰ লগত কথা বাৰ্তা হোৱাই নাই ভালেনে তোমাক মই ফোন কৰিছিলো আৰু মেছেজো দিছিলো তুমি ৰিপ্লাই নিদিলা আজিকালি বহুত বিজি নেকি তই কোন হয় কি হ'ল মোক কি পাহৰিলা নেকি মই জানো তুমি মোক বেয়া পাইছা নাপাব নেকি মাজে মই এৰি আহিলো নহয় না মই তোমাক বহুত ভাল পাওঁ বানলু যে তোমাৰ আইতাহে মোক পইচা দি পেলাই পঠাইছে তো মই ইয়াত কি কৰিম কোৱা তথাপিও তোমাক মই বহুত মিছ কৰো এতিয়া তোমাক মই বহুত ভাল পাওঁ চৰ চিনি পাওনে কি আকৈতো তুমি মোক চৰৰ কথা ক'লা যে তই নিজকে কি বুলি ভাবিছা মোৰ ওচৰৰ আহি পেলাই মোৰ লগত কথা পাতিব ইমান সাহস হ'লনে কাণ তলে এটা চৰ মাৰি পঠাম তেতিয়াহে বুজি পাবি তুমি এনেকৈ কেনেকৈ হৈ গ'লা বানলু তুমি মোক কিয় মাৰিবা তুমিতো এদিন মোক বহুত ভাল পাইছিলা তোমাক ভাল পোৱাটো মোৰ এটা মিষ্টেক আছিলে আৰু এইটো মিষ্টেক মই কেতিয়াও কৰিব নোৱাৰো সেইকাৰণে কৈছো চৰ এটা মাৰি পঠাম তাকো কাণ তলীয়া ভালে ভালে কৈছো মোক ফোন কৰা বাদ দিবি নহ'লে ছোৱালী তোৱালী মই নাচাওঁ তুমি ইমান বৰুত কেনেকৈ হৈ গ'লা আকৌ তাৰমানে তুমি মোক ভাল পোৱা নাছিলে তোৰ নিচিনা কুলুকখিনীয়া ছোৱালীক মই কিয় ভাল পাম ক'লেইচোন মোৰ মিষ্টেক আছিল বুলি আৰু যদি ভাল পোৱা প্ৰেম প্ৰীতিৰ কথাবিলাক মোৰ ওচৰত আহি পেলাই কয় তুলি উঘালি পেলাম মনত ৰাখিবি মোৰ আইতাই তোক এনে পইচা দিয়া নাই এই পইচাটো লৈ পেলাই কি কৰিবি কৰি থাক মোৰ ওচৰত আহি পেলাই ইয়াত ড্ৰামাবাজি কৰি নাথাক কিন্তু মই তোমাক ভাল পাইছিলো বানলু মোক ভালো পাব নালাগে ইমান বেয়া পাই থাক মোৰ একো আপত্তি নাই তোমাৰ জীৱনলৈ কোনোবা আহিলে মানে ন মোৰ ওচৰত উল্টা পুল্টা কৈ নাথাকিবি মই কাকবা ভাল পাম নাপাম এইটো মোৰ পাৰ্চনেল কথা কি পইচা শেষ হ'ল নেকি মোৰ আইতা দিয়া পইচাটো এতিয়া পইচা শেষ হোৱাৰ সেইকাৰণে মোলৈ মনত পৰিছে নেকি যদি সেইটো কথা তেতিয়া এটকা পইচা পোৱাটো দূৰৰে কথা কাণ তলে চৰ মাৰি পঠাম মনত ৰাখিবি তুমি এনেকৈ ক'লা মানে মই মিষ্টেক কৰিছো মই জানো তোমাৰ আইতাই মোক পইচা দিয়াৰ কাৰণে মই তোমাৰ লাইফৰ পৰা আহিছিলো আকৌ এতিয়া গোটেইখিনি পইচা শেষ হৈ গ'ল সেইকাৰণে মই তোমাক মনত পৰিছো আৰু তোমাক মই ভালো পাওঁ তুমি যদি মোক এতিয়া একচেপ্ট কৰা আজীৱন তোমাক ভাল পাই থাকিম নালাগে লাগিলে আজীৱন মোক ঘিণ কৰি থাকিবা তথাপিও তোৰ নিচিনা লোভিয়া ছোৱালীক মোক নালাগে নাও গেট আউট কিয় তেনেকৈ ক'লা মোক মই বহুত দুখ পালো নহয় মোৰ কি আহে যায় তই দুখ পাও নাপাও নাই সোৰখোবা ৰাইলাইবাই তুমি ইমানেই বেয়া পালা মানে মোক ক্ষমা কৰি দিয়া না মোৰ মিষ্টেক হৈ গ'ল তুমিওতো মোক বহুত ভাল পাইছিলা ন এতিয়া কি হ'ল কি তোমাৰ কোনোবা গাৰ্লফ্ৰেণ্ড হ'ল নেকি ইয়েছ কোন হয় তোমাৰ গাৰ্লফ্ৰেণ্ড কোৱাচোন কোন হয় she is my girlfriend হয় নেকি হয় এতিয়া দেখিলানে মোৰ গাৰ্লফ্ৰেণ্ডটো নাও গেট আউট ঠিক আছে কিন্তু মনত ৰাখিবা মই তোমাক ভাল পাওঁ ओइ बानलु बेदां खर'आ गाज्रि नामा नोंना आंखौ मानो नोंनि गार्लफ्रेन्ड होननानै खोन्थानानै लाखो ओरैनो खोनासं बानलु बेदां आं नोंखौ बुंखाबाय माथो आंनिफ्राय गोजानाव था जोंहानि न'खरनिफ्राय गोजानाव था होननानै जेरै आं नोंखौ हेफाजाब होदोंमोन दिनैनि खोथाखौबो नों आंखौ हेफाजाब होफिनो होननानै साननानै लाबानो जाबाय औ हिसाब बराबर नाथाय बे नोंनि गार्लफ्रेन्डआ सिगांनि हिनजावा बेथ' आंखौ नोंनि गार्लफ्रेन्ड सानसिगोन ना नों मा जात खालामबाय थायो बानलु बेदां मा आंनि गार्लफ्रेन्ड जानायाव नोंहा माबा खहा दं नामा औ खहायानो खहा नों आंनि बयफ्रेन्ड आरो आं नोंनि गार्लफ्रेन्ड मालाबाबो जानो हाया बे खोथाखौ गोसोआव लाखि मानि थाखाय रिजनखौ बेखेवनानै होबाय थानांगौ नामा मोजां मोननाया मोजां मोननो होनबानो जाब्रबलाबाया मिथिबाय नि थाखाय थार आरो गोथार गोथौ गोसो नांगौ जानला मानला मानसिफोरनाव बेफोरबायदिया थाया आरो आंनि गोसोआ जायखौनो मेखौनो मोजां मोनग्रा मानसिबो नङा बेनिखायनो आंनिफ्राय गोजानाव था आरो हगार लामाया आंहा दिनै काति फुजानि थाखाय लाहार फाहार खालामहैनांसिगौ अके नों आंखौ जेसेबां इगनर खालामा नोंनि इगनर खालामनायखौ आं खेराया आरो नों जोंहानि न'खरनि मानसिफोरखौ इसेबां गिदों मानो गिनांगौ खेबसे जुदि नों आंखौ मोजां मोनो होननानै बुंनानैल' होलाय नोंनि थाखाय आं दुनियानि गासैबो मानसिजों जुजिनो थाखाय रेडि नाथाय नों आंखौ मोजां मोनाब्ला आं गुबुन मानसिफोरजों बोरै जुजिनांगौ जाखो जाम्बि साइस जोंलारि हेलौ मामोनलै माखौ गोसोखांखोब्रा आफा नोंलाय दिनैलाय आंखौलाय आच्छा दसे उनाव थांगासिनो दं बा आंना बिफा बोराय मांथाया दिनैलाय माखौ गोसोखांखोलै सम्पति होनो नागिरबाय नामाब्रा है होमबालाय थांगोनलै सम्पति होनो नागिरदोंबालाय माथो सोरबासोलै थाखुमायाबा जानाय नंला फाग्ला नोंखौनो गिलायथारदों आं बे दंफाङावलाय मानो जिरायनानै दंबाय दं नोंलाय ओइ सिरि थालै हनै सोरबा फैगासिनो सोर फैदोंहाय माथो बेसो आब' दुम्फाव औ मार्था बहा थांनो नागिरदोंमोन नोंलाय नोंसानि न'आवनो थांनो नागिरदों आब' नुबायना
बे मानसिया मासिबां लासै रायलायो बेनि थाखायनो फाग्ला जासिगोन आं दिनै गावनि बिनानावबाबो थाखुमानांगौ गोनां जादोंलै बिनि एथ' लासै रायलायनायखौ खोनासंबाय थानो हाया आं जोंहानाव थांनो हागोन दे नोंलाय बहा थांनो आं दखानाव थांनो नागिरदों दिनै काति फुजा ना बिनिनो मोननैसो खरस लायनो नागिरदों ओमफ्राय दुलुराबो न'आवनो दं होमबालाय आं दे जागोन नों एसेबां गोलाव बुंलायलायनाङा नों गोलाव बुङाबाबो आं बुजिखायो अके ओइ नुहुरबायसो नामाब्रा ना नुवाखैलै नुवाबा हामगौमोन बावै नुमारबायसोलै माथो रायलायालै आं नुयि बायदि जानानै थाबाय थानि आंगि मांगि दा दोरोदलांनोबो हागौ बावै आंखौनो रायदावगासिनोलै गथ'आ मिथिगौना आदा आफाया नोंखौ रायखांदों आदा जाबाय दे जाबाय सोरनाव थांनो नागिरदोंमोन थांदो नोंलाय मानो बिफाङाव आं बिफाङाव ओरैनो गाखोलाबायदोंलै सान्दुं गोसा जानायखाय गोजौआव फैदों आं गाहायाव फैदो आदा मोस्रोम बागोन आदा आं गाहायाव थाङालै बेवहायनो दसे थाथ'नि आदा ओइ दुम्फाव लानानै थांलै नोंसोर न'आवसो थांनो नागिरदोंबालाय आं दखानावसो थांनो नागिरदोंहाय मा मोनदोंलाय नोंलाय बेवहायलाय ओइ सान्दुं गोसाखाय ओरैनो गाखोनानै दंफैयोमोन आं आदा मारथा नङा होनलाय नोङो आंनि मुङा मारथा आदा दंफाङाव गाखोनांला रायलायनाय नों बिदिनो रायलाय नामाब्रा आं बिदिनो रायलायो नंगौ नामा ओमफ्राय नोंनि नामा मा नामलाय आंनि मुङा मारथा सुनानै फैफिनलायनायमोन नामखौनो खोन्थाखाङा रायलायनाया माखौ मिनिदों नोंनि रायलायनायखौ मिनिदों हाजुनाबो रायलायखाङा नुबायना आब' दंफाव माथो बुंबावनो बेना रायलायनायानो बिदिबालाय आरो नों माबायदि खन्थाइ आवरायगोनलै नोङो मास्टारा खन्थाइ आवरायनो खोन्थाबा सोरजोंबा रायलायबा फंसे बाथ्राखौनो गोलाव रायलायबाय थागोन माथो नोंलाय मारथा गाजाथारलै माथो नोङो गाजाथार माथो देलाय खेबसे खोन्थाबावलाय नोंनि नामा मा एमाव राजा हामा बेफोरबायदि मिनिनो मानो दे एसेबां लासै रायलायोलै दिनैसो बेफोरबायदि मोजाङै खोनानायखौ मिनिनो ओंखारदोंलै गाज्रि मोनालै मारथा आं गाज्रि मोना नों आंखौ मिनिदों नोंखौलाय मानो मिनिनांगौ जाखोब्रा नोंनि रायलायनाय स्टाइला जुदालै बेखौ साननानै एसे मिनिनो ओंखारदोंमोन आरोना दे जेबो नङा लागे र' नोंनि मुङा मा आंनि मुङा एमाव राजा आंनि बुंनाया जादोंना औ जादों ओमफ्राय नोंसालाय मा ओंख्रि जाखो बावै सासे फाग्लि आरो सासे फाग्ला फैदेरबावबाय मोजाङानो जाबाय दे आं बिसोरनि रायलायनायखौ खोनासंबाय थानांगौबा आंहाबो खर'आ गाज्रि जागोन थांसै आं नों आंनि रायलायनायखौ सोलोंदों आरो आं नोंनि रायलायनायखौ सोलोंना मोजां मोनबाय आरो आं नोंखौ रागा जोंबाय आंखौ मानो रागा जोंखो आंलाय मा खालामखो मारथा आंखौ मानो गाज्रि मोननांगौ जाखो नोंनि खर'आ गाज्रि आं नोंखौ रागा जाबाय बावै जाबायलै जाबाय सानैबो जाबाय बिदि जालायलायबाय थासिगोन नामा नोंसोर दुनियानि मूर्ख दुनियानि बुरबक दुनियानि जोबथा जाम्बा आरो जाम्बि बेफोरबायदि मानसिफोरासो बेफोरबायदि रायलायो बावै थांफैदोलाय बहा थांनो नागिरदों नोंलाय आं आबैमोननाव थालिर बिफां लायनो नागिरदों मालाबानो मानसि गोजौ जौखोलाय आंनिख्रुइसो गोजौसिन जागोन नामाब्रा नोंलाय ओइ थांफै जानोबो हानाय नोंथ' हायथा दुब्रासो आं हायथा दुब्रा माथो ओमफ्राय दालाय मानोथो मोजां रायलायखो मानोथो सुर गोलाव बोयै रायलायाखै आंलाय माथाजोंसो रायलायदों दा
थाम्फै सोर नों बियो ना बियो मार्था न'निसो जायो बोरैबाबा नों आंजों लोगो जानो नामा आं नोंजों लोगो जागोन मानो लोगो जानांलाय नोंजोंलाय रायलायनायानो नोंना लासैथार नाथाय आंजों लोगो जाबा गासैबो मेथाइ बुस्थुखौ होगोन आं नाङा आं रावजोंबो लोगो जाया आंनो लोगोबो नाङा नोंस्रा गावजों गाव लोगो जालायलायबाय था दुरबल मानसिनोसो लोगो नांगौ गोहो गोलोन्दां मानसियासो लोगो नागिरो आंनो लोगोबो नाङा आं हारसिं थागोन आंखौ डिस्टार्बबो खालामनाङा नों मानो बिदि आंनि गोसो बाप्पाव बे थाम्फै देलायाबो जाया आरो एरनानै खाथ्रा जाबायलै मानसिया होमबा आं थांनोसै थांदो होमबालाय थांनानै रावजोंबो गोलाव गोलाव रायलायहैनाङा बिनिफ्राय रावखौबो डिस्टार्ब खालामनाङा सिरि थां सिरि फै नांगौबा रायलायनाङा जागोन दे माखौ मिनिदों नोंलाय मानसि लासै रायलायनायखौ मिनिदोंलै ओरै एराबाय थानांसिगोनलै बेखौ बिनि फन नाम्बारखौ दंबा हरलै आंनो सामफ्रामबो बिदि रायलायहरबाय थानो आं बिनानावनि नाम्बारफोरखौ बिदाफोरा होयो नामा होआ मोना साला मार्थानि नाम्बार नांगौमोनलै आंनो मोजां खोनादों माथो गोजौनि बिगोमा जोंहानि आबादजों लोगोसे बुहुमनि गासैबो आबादारिफोरनि आबादफोरा जाहाथे जेबो खहा जाया बयनिबो माइया मोजाङैनो मोजां जाथों आरो बयनिबो माइ बाख्रिया बुंथों जाहाथे रावनिबो माइ बाख्रिया आबुं जायालासेनो दाथाथों बेखौनो आङो गोसो गोथारै नोंनिसिम आरज गाबबाय मादै आंबो जोंहानि दुब्लियाव बे खाथि गासा सावनो फैदोंमोन बेवहायनो नोंखौ नुहुरनानै फैदों आं नोंसानि माइया माथो देग्लाय जि मोजां जाथारदों देग्लाय एसे मोजां जादों नाथाय बोथोरनि थाखायनो माइखौनो गायजोबनो मोनासै इसोरा जि खालामो मोजांखौनो खालामो होननाया बेनो दा माइखौ बारा मोजाङै गायनो मोनासै नालाय जाखिनि गायदों बेनो बिराद मोजां जाबाय दा देग्लाय नोंसा माइ मोनसोगारगोन दे बेखौनो आसा खालामदों ओमफ्राय खोनादों माथो नोंलाय जापानाव थांसिगोनबालाय मा फरायहैनो नागिरदों नोंलाय जापानाव आं मोजांखौनो सोंनाय जायाखै आं एनिमे कर्स खालामहैनो नागिरदों एनिमे मा एनिमे बेलाय बै गथ'फोर नायग्रा कार्टुना बेबायदि नङा कार्टुन बायदियानो होनजायो थेवबो बेनिख्रुइ एसे गोजौ लेभेलाव आरो आं गोबाव समनिफ्रायनो एप्लाइ खालामबाय थाखादोंमोन दा इसोरनि अननायाव आं थांनो खाबुखौ मोनबाय जोंनि इन्डिया गभर्नमेन्टआ आंनि फरायनाय खरसाखौ होनो नागिरदों दा आङो जापानाव थानाय जानाय लोंनाय गासैखौबो फ्रियावनो मोनजोबगोन आं नङाबादि आं फरायहैनोनो हानाय नङामोन आच्छा स्टुडेन्ट भिजा बाखि माबा माबिया जाजोब्बाय गासैखौबो खालामजोबनानै होबाय इसोरनि अननायाव फावगालि आरो बानलु बेदां आंखौ गोबां हेफाजाब होदों बिसोर हेफाजाब होलायथारदों बे मोजांनि बाथ्रा नाथाय जोंहानि बे फावगालिया गैया बबे दुनियाव थायो खालि नभेलल' फरायबाय थागोन मा खालामनो सानदोंथाय मिन्थिया बे एन्टनिय'जों आसाम सोनायनिफ्रायनो मानसियानो बोरैबा जानानै थाबाय एसे बुजायना होलाय लोगो मोनबाय बायबा एसे थांखिफोरा गोजौआव थानाय बायदि बिमानि बुंनायफोरखौबो मालाबा खोनासंजोबनो गोसो जाया लोगोफोरनि बुंनायखौबो मालाबा खोनासंनो गोसो जायो ओरैनोथ' बिमा बिफायाबो गियानखौ होखागोन थेवबो लोगोफोराबो गियान होयोबा मालाबा लोगोफोरनि बुंनायखौसो थाब खोनासंगारो नों मालाबा बुंनानै होलाय फावगालिखौ खालि बे एन्टनिय'नि खोथाखौनो सानबाय थायो जागोन दे आं लोगो मोनबा बुंगोन दे जापानाव थांनायनि सिगां जाहानाव खेबसे ओंखाम जानो फैबानो जाबाय नोंबा आरो जापानाव थांनानै माला मोनफैफिनगोन जागोन दे आरो मैया हराव जौ लोंदोंबा जोंहाना आं बेखौ बिराद बादा होदोंमोन बानलुखौ गावनो खोनासङासै आरो आफायाबो माइब्रानिखौ जौखौ एसे दौबाय आरो गाज्रि दामोनसै आङो आफानि जानानै निमाहा बियो नङा दे बे जोंहानि बानलुआबो खमथि गाज्रि नङा अख्राखथारलाय बेबो आं गावनो लोंखादोंबालाय माथो खालामनो अब्लाबो मालाबाबो लोंहोनो होला आं आफाखौ दे न'आव थांदो मोनाबाय नै फावगालियासो सिगां थाबायलांबाय फावगालि रथ' बेसेबां मोजां मादै हाफाङा आरो फावगालियाबो मादै हाफांनो खोन्थायाखै दाबायदियाव जुदि मादै हाफाङा मिन्थियो आंनि आरो एन्टनिय'नि खोथाखौ अब्लाथ' मादै हाफाङा आंखौ मा बुंगोनथाय आं मा मोखाङै ओंखारगोनथाय बेनिखायनो थाबैनो जापानाव थांनोसै आं हाला आं बेवहाय थानो मेडाम हनै मानसिया फैगासिनो ओइ सिख्ला दा गोसोआ मोजां मोनथारबाय ना नों आंनि फिसालानि जिउखौ बरबाद खालामनानै आंनि फिसालानि आथिंखौ खोमाना होनानै आंखौ दुसिनायनि सिगां नों गावखौनो सानलाय नोंनि थाखायसो जादों बेफोर गासैबो नों जुदि गावनि फिसालाखौ अननाय दङमोनब्ला नों बेफोरबायदि गाज्रि लामाखौ लायामोन नोंथ' आंनि आफानि हारा मुराखौबो सेफायनानै होदों बेखौ आं मालाबाबो बावा आरो आंनि खाथियावनो फैनानै नों आंखौ धमकि होफैबावदों आरो आंखौसो दायनिगिरि साजायबावदों बेसेबां खुगा सासे गैजारोङिनि फिसाया सोरखौ गैजारोङिनि फिसा होननानै बुंदों जोंफोरा गैजारोङाबाबो मालाबाबो ओंखाम राननानै थायाखै
मावदों जोंबो हाजिरा मावनानैबाबो जादों गाव खामायनानैबाबो जादों रावनिबो ओरैनो बिनानै जायाखै रावखौबो थगायाखै ओइ सिख्ला हामगौ नामा मानसिजों बिदि उल्था उल्था बुंनो बैसोआव आंनिख्रुइ गेदेरसिन जाखो मा जाखो नाथाय साननाय हनायाथ' बेसेबांबा फिसा सासे फिसा मानसियाबो बेफोरबायदि सानबावा सासे उन्दै मानसियाबो मिथियो मोजाङा मा गाज्रिया मा नाथाय नोंनाव जेबो बुजिनायानो गैया बेनिखायनो नोङो एन्टनिय'खौ साजा होदों नोंनि पापनि फिथाइखौ एन्टनिय'आसो बुथुमनानै लानो गोनां जादों जुदि सासे मोजां बिमा मोनब्ला दिनै एन्टनिय'आ बेफोरबायदि जानाय नङामोन ओइ बांद्राय बुंनाङा नों आं जेबो बुङाखै आं सैथो खोथाखौसो बुंदों आरो खोनासं सानसे बेलासे नोंखौ आंनि आफानि आथिङाव हमनानै निमाहा बिहोआगौमानि आंबो ओरैनो थाया बेनिखायनो दा जेसेबां दङ खुसि खुसि रंजा बाजा था आइयाव एसेबां गोख्रों एसेबां खुगा मेडाम मोनाबाय थौदो थांनोसै दिनै एन्टनिय' फिसानि थाखायनो आं सिरि सिरि थानांदों नङाबा बेफोरबायदि न'फोरखौ सिलिंखार खालामनो बारा गोबाव नाङा आंनो आफा काति फोरबो माने मा दिनैसो मोजां सोंथि सोंदों नों काति फोरबोखौ मानो मानियो होननानै बुङोब्ला बे आबादारिफोरा दालाय आबाद मावा होमबा माइफोराव एम्फौ दाजाथों होननानै बेफोरखौ इसोरनि खाथियाव आरज गाबो आरो बेनो काति फोरबो जाहाथे आबादखौ एम्फौ एनलाफोरा गाज्रि दा खालामथों ग्लब ग्लब माइफोरा मोजां जाथों बिदांफोरा मोजाङै होथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबनायखौनो मोनसे जोंनि फोरबो होननानै जों बर' समाजाव फोथायनाय दङ आरो बेखौनो जोङो गोदो गोदायनिफ्रायनो मानिदों आरो मानिबाय थागोन लोगोसेयैनो जोङो थुलुंसि गुदियाव जोङो आलारि बाथि जलायो जाहाथे फसलफोरा मोजां जायो आरो न'खरनि गासै सुबुंफोरानो रैखायै थानो मोनथों होननानै नांगौ नामा मानो माइखौ गायो माइखौलाय मानो गायनांगौ जाखो जानो उदै बुंनो उदैखौलाय मानो बुंहोनांगौ थांनानै थानो मानि थाखाय थांनानै थानो मानसि गैयाबाबोथ' सोलिनो हागौमोन ना मानो मानसि महर जोनोम होनाय मानसिखौ जाबाय आथिं आखाइ सुनानै नोंबो बाथौ गुदियाव आरज गाबैदो थां दुगैदोंना दुगैयाखै बे मानसिया दुगैदों ओमफ्राय मानसिया मानो दुगैयो माने मा जाजा सोंलै नोंलाय थल' बांद्राय सोंबाय थानाङा दां आथिं आखाइ सुनानै आरज गाबैदों दां बाथौ गुदियाव थां नै बिफा आं गामिनि बाथौआवबो थांनानै फैनि दा सोरबाफोर फैयोबा साहा फुदुंनानै होबानो जाबाय आरो आं प्रसादखौबो बै न' सिङावनो दोनहैखाबाय जागोन दे जों लारियालाय दहायनो बाथौखौ खुलुमखांनानै माइयाव हैनो थांदों बियो दे होमबालाय आं थांना फैनि मोनाद्रायबायसो दे आदा बानल' नोंना जेकेटआ मोजांथारलाय नांगौ नामा आंनि जेकेटखौ नाङालै बियो ओरैनो बुंलाबायदों फै जिराय दिनै काति फोरबोनि प्रसाद जानो फैदों आं नोंसानाव जिराय अमा राजा आच्छा फैबानो जाबाय दे जागोन दे जेबो नङा दे अमा राजा थरल' फिसा बांद्राय सोंलु सोंला खालामनाङा दे बे बानलु फिसानो आङो साहा फुदुंहैनि मानसिया मानो उजियो मानि थाखाय उजियो मानसिया आरो मानसिखौ माब्रै जोनोम होयो आरो जोनोम होबाय जेब्ला मानो थैयो नोंनोलाय बेफोरनि सोंनायनि फिननायखौलाय मानो नांगौ जुदि आं नोंनो रिप्लाइखौ होबायानो जेनेबा नों मा खालामगोन आं सोंनायनि फिननायखौ मिथिनो लुबैयो मानसिया मानो जोनोम जायो नों एसेबां मिथिनो लुगैदोंबा हिमालय हाजोआव थांनानै तपस्या मानो खालामहैयाखै नाथाय आं मानो तपस्या खालामनांगौ जाखो बेखौ नोंसो मिथिगौ नोंहासो मानो तपस्या खालामनो नागिरदों आच्छा बेफोरखौ बादो जों लारियालाय आब'आ माइ दुब्लियावसो दंहैयो आच्छा दाबो फैयाखै होमबा बियो हारसिं थांदों ना लोगो थांदों आं मिथियालै हारसिंनो थांदों खोमा थां नोंसा आब'खौ लायनानै फैथां बेखौ मानो हारसिं थिनहरनांगौ बे मोनायाव दुब्लि बारियाव मानो जिब जुनारफोरा बेखौ हमनानै लांबा सोरबा दुथां मानसियानो बेखौ लांबा नोंहा बिब'नि फारसे गिनाय गैया नामा थां जागोन दे आं लायनि होमबालाय जायाफ्रा मा कुइसनल' सोंबाय थागोन नोंलारिनि फंबायखायसो आं जेबो बुङाखैलै बबेनि बेवहाय कुइसन सोंबाय थाग्रा जादों जायाफ्रा मा गोदाव सोराव बानलु फिसा साहाखौ लोंदो थेंक इउ आदै आं बेवहाय बिराद मोजां माबा लगायनानै होदों दै स्राम मोनगोन नों नोंहा एसे देहायाबो बोरैबा जायोबालाय एसेयावनो मैया हरावबोथ' माइब्रानि जौ लोंना होदोंना दा नैबे साहाखौ आङो बायदिसिना मस्ला मस्लि होदों दे आं आराम मोनगोन गोदनाया
जागोन दे जिराय नोंबो राधा आं प्रसाद लायनि आबैया बेखौ रायफैदों अब्लाबो बियो आंखौ जेबोखौनो बुङा मानो जेबो बुङा आंखौलाय आंखौथ' माबा मोनसे बुंनो हायोमोन ना मानो जेबो फंसेबो रावानो ओंखाराखै मानो बेफोरबायदि सिरि सिरि थायो बिसोर जेन जेबोआनो जायाखै आरो